हेल' आत्रि दिनै ओंख्रि गोबाबजों माले ओंख्रि गोबाबजों मा दे ओंख्रि गोबाबजों मा जागोन ओंख्रि गोबाबजों ना फिथिख्रि ना जापानि फिसा माबायदि जायो थौ जों संना नायनि नामा बाबु मैगंखौ बासिना लाग्रोनि र' मैगङानो लाफाया मोजां नङालै बारा थिग जानाय नङा बिदि लाफाया मोजां नङा फिसा फिसा जानांगौ बियो माबा मुलिफोर होनायसो खोमा बायनासो लाबोनायमोन ना थिग नङा बारा मोजां नांमाराखैलै मैगंखौलाय जियानो जाथोंसै जाना नायनि संना नायनि माबायदि जायो आं मिथिनाय बायदिबाथ' एसेबां साद जानाय नङा ओंख्रिया पुरा भिटामिन बानायनायसो खोमा गायलांबाय थानाय आखि थारायानो मथा मथा एसेबां मथा थाराया थिग जायालै दानिया नै नाखौ एवना लाखानायमोन एवना दोनखानायमोन बेखौनो होख्लायनोसै आरो माथो ल' साद जायो दै ना फिथिख्रियाबो गेदेर गेदेरमोन ना डिप फ्राय बानायदो जेनेबा खामोदो आरो साद जायो आरो बिसोरबा जानो मुगैया सुना लानोसै दानिया बथलाव मैगंखौ सुनांगौ दै मोजाङै लेथ्रा हानांलाना थायोना मोजाङै सुना लायाबा थिग जाया हानाय आयदाखौबो नाय माबोरै हायो आरो हाखांना सुनाङा माब्लाबाबो बिराद मस्रायनांगौ मस्रायनानै हाबाय थादो आरो मिसि मोजाङै थारमाने थारायानो गिदिरद्रायलै मोननाया थानानै जागोन खारदैखौ मिलायनो हानाय नङा नायलांबाय थानाय दे संनोसै आरो माथो खिन्थु थावबो होनांगौ दै ओंख्रि गोबाब होननानै थाव होआब्ला थाबा जानाय नङा थावबो एसे होनांगौ बारा होना आरो मिलायनाय बायदि थाव गारग्रोबाय आरो फार्स्टआवनो मोजां एवना लानांगौ थाव होबाय एरनांबाय मोजांहाय आरो बारा खस्थ' गैया आरो जायफोरा रोङा नायनाला थाखथिया जाबाय सेंग्रा मानसि ना खामानि मावग्रा रावबो मानसि गैया बेनिखायथ' आं बेनो खोन्थाहरदो आरो जेनेबा कमेन्ट खालामहरदो ओंख्रि गोबाबनि थाखाय माबोरै संनांगौ ना फिसाजों बेनिखायथ' आं हाखथिखौ फोरमायहरबाय आरो एवबाय था संख्रिखौबो होनांगौ बिदि नांनाय बायदि होखा हालदै होनांगोन बेनि उनाव मोजाङै लाखै खोन्थादो दे बुजि मोननाय रखम हालदैबो बारा होनाङा दै हालदैखौ एसे आरो ओमफ्राय एरना होदो जानो एसे मोजां मोनो आरो माने जेनेबा बिनि दै गगोन आरो जेनेबा मैगंनि बे मैगंनि दैखौ एवबाय थाबा ओंखारो आरो ओमफ्राय आरो बाथोन होनांबाय नै बाथोन
सामब्राम गुफुर आरो आलुल' देनाय दै जेबो होआखै जेबो होनो गोनां खोन्था गैया बे मोननैखौल' होनांगौ आरो जेनेबा नैबिदिखौल' होनांगौ होनाला देना लाखाबाय दे होथ'वाखै जेनेबा खारदैखौ सिनायदिना गारबासे गारबानै मिलायनो नायाखैलै मा होगोन मा होआजाबो दं मैगङा दामाने मोजां मैगंबा मोनबायमोन बियो एसे एवनानै ला जेनेबा खारदै होनानै एसे होबावनो गोनां जाबाय खारदैखौ थारमाने जाय संगोन मिथिखागोन आरो मोननाय मोनैखौ खारदैया नांनांगौ दे खिन्थु खारदै खम जाबाबो गाज्रि एबार माबाखौ होबाय बाथोनखौ होबाय खारदै होखांनानै नायबानो जाबाय एसे मोनदोंना मोनाखै जेनेबा खारदै होनायनि उनाव खनसे नाय एरनानै दोखो दोखो जादोंना जायाखै नाय एरनांगौ एग्लिनानै नाय ओमफ्राय एसे मोननाय बायदि जादोंबा दैखौ होनो हाबाय आरो खोनाबायना आखि बेफोर प्रसेसा जेबो गैया एरना नाय मोजां एग्लि जेनेबा ओमफ्राय दै हो जायो न' प्रब्लेम दै हो नांनाय बायदि बेनिफ्राय जेबो होनो गोनां गैला आरो नाखौबो होखानो हासिगोन आरो उनाव नाखौ होना दोन ओमफ्राय मोजाङै गोदौनो होबानो जाबाय बास बेखिनियानोसै एसेबां खोथैलायासै आरो ना मोननैसिमहालागै दै होब्ला जेब्ला दै होगोन ना अरखौ अलप मोजाङैनो हो गोम दा नाखौ होनायनि सम जाबाय जेनेबा नाखौ होनोसै डाइरेक्ट गालाना होबानो जाबाय जेबो गैया मोजां गोदौ होनांगोन दै ओमफ्राय बे एसेबां गोलावहालागै लायासै आङो जेनेबा जेब्लानिखि ना होखांनायनि उनाव माने ओरैबायदि गोदौनांगोन जेनेबा खोबनाङा दे खोबबाथाय बे गोदौफावजोबो खनसे एरनानै नायनानै जाबाय बेफोरबायसानो आरो बेखिनियानोसै आरो प्रसेसा बेनिफ्राय जेबो गैला सोरबाफोर रोङाबा नै बे आयदाखौ फल' खालाम बास बेखिनियानोसै अरखौ मोजाङै होदो गोम बेबायसा अरनांगौ दे जेब्ला दै होखांनायनि उनाव एसे गोबां अरनांगौ मोजाङै गोजोन्थों नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।